जोंना न'फ्रा सिलिंबो गैया माबो गैया जेबो गैयाना बेफोरबायदि आरोखि तो बाथ्राया जाहैबाय मा आं दिनै मोनसे बाथ्राखौसो गोसोखांबाय थादों बहुतानो एसटि नो एनअसि हरनाय एसटि नो एनअसि हरनाय बिनि बाथ्रा गोबाङानो माने बुंबाय थादों आरोखि बुंनाया बिदिनो जेब्ला एनडिएफबिनि अलखद बे समाव रावबो जेबो बुङा जेन एनडिएफबिनि लिडारफोरा जेबो खामानि मावाखै बेबायदि आरोखि जेन दा एसटिनि मोनसे अलखद फैदों बे समाव बै जायफोर व्यक्तिफोर ना बै व्यक्तिफोरा फेसबुक पेजफोरावहाय ओंखारग्रा बिसोर सानदों एनडिएफबिया डिसबेन्ड जानाय लगे लगेनो बेफोर प्रब्लेमा फैदों किन्तु बिसोरबो बुंनो हायाखै ओमफ्राय दा माखासे महापन्डित ना महापन्डित हारिनि एकदम बिसोरनाव खानायावबो सेन्थाय बर' जाथिनि थै गोनां ओमफ्राय सामब्रायाव नै बेफोरबायदि सामब्राफोरावहाय मोदोम गस्ला सामब्रा बिसोरनाव बर' हारिनि सेन्टिमेन्टआ प्रमद बर' सार गबिन्द चन्द्र बसुमतारी सार इउजि ब्रह्म सार बिसोरनिबो बारा दङ बिसोरनाव नङा होमबा बे आरोखि बाथ्राया बिसोरनि बारैथ' माथो होननानै बुंनाय बिसोरखौथ' आरो माथो होननानै बुंनाय नङा होमबा जों दिनै एसटिनि थाखाय जेबो बुङाखै जोंनाव बर' हारिनि जेबो थै गैया जों एसटि फानग्रा बेफोरबायदि किन्तु नोंनि ट्राइबेल संघनि दैदेनगिरियानोथ' फानदोंना बेखौ मानो जेबो बुंनो हाया दिनै ट्राइबेल संघनि दैदेनगिरियानो दिनैहाय लेखाखौ हरगासिनो दङ ट्राइबेल संघनिफ्रायनो लेखा थांगासिनो दङ एसटिनि लेखाया नबसरनियानो सोर हरामोन सोरमोन बियो मानो ट्राइबेल लेखाखौ हरखो ओमफ्राय बिनि अनगायै गुबुनफोरनोबो जोंनि ट्राइबेल संघनि लेखाया थाङो माबोरैहाय ओंखारलाङो होनबा दिनै ट्राइबेलखौ सोर फानखो खोथाया बेना बाथ्राया बेफोरखौ मानो सिन्था खालामाखै बेफोरखौ मानो नायाखै बेफोरखौ जुदि नायनोबा आरटिआइ खालामलाय बै बे महान ट्राइबेलनो आं इदि होनग्राफोरा आखाइ हमनानै इदि नों ओइ बै होननानै बुंग्राया सिन्था खालामलाय आरटिआइ खालामलाय मानो ओंखारा बेलाय ओंखारजोबगोन ट्राइबेलनि लेखाखौ सोर फानदों सार्टिफिकेटखौ सोरनो हरदों मानो आरटिआइ खालामाखै दे बुं मानो खालामनो हाया बिनि उनावहाय नों बर' जाथिनि थै गैया बे बाथ्राखौ बुं आरो नोङो बिनि उनावहाय ट्राइबेल एसटि होग्राया नोंनो बेखिनि बाथ्राखौ बुं बिनि उनावसो आरटिआइ खालामनानै ट्राइबेल संघनि जोंनि ट्राइबेलनि सार्टिफिकेटखौ सोरनो हरदों आरटिआइ खालाम बिनि उनाव बाथ्राखौ बुं मोनथिबाय जों आरटिआइ खालामनांगौबा जोंखौ बहुद बाथ्रा बुंगोन ओमफ्राय दिनैनि दिनाव हाग्रामा सारा दिनै बुंगासिनोबो दं थाखानाय ट्राइबेल एसटिफोरनिफ्राय जेबो खहा जायालाफानो जुदि होयोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया बेखिनि बाथ्राखौ किन्तु बेखिनि फंसे बाथ्रायाबो दिनैहाय बेखिनि बाथ्रायाबो इउजि ब्रह्मनिफ्रायबो ओंखाराखै सार इउजि ब्रह्मनिफ्राय सार प्रमद बर'निफ्राय दाखालि खनसे ओंखारदोंमोन गबिन्द चन्द्र बसुमतारीनाथ' मालाबानो आदिबासिनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै बियो बुंदों ओंखारदों नाथायबा दिनैनि दिनाव मानो ओंखाराखै नङा होमबा बै बे पार्लामेन्टनो माबा मेननो बै एकदम दंफां बिजौनि लिडाराबो मानो बुङाखै आं बुंला मुंखौ बुंला बै दंफां बिजौनि बे दंफां बिजौनानो जा बुङो बिनो सलियो जायो किन्तु बै दंफां बिजौनि गेजेर खलबनि थार्ड खलबनि ना बै दैदेनगिरिफ्राथ' दिनै जेबो बुङाखैना मा बुंदों जेबो बुङाखै थाखानाय एसटिनि जेबो खहा जायालाफानो जुदि बैसोरनो जनजातिकरन खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थादों बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो धरना होग्राफ्राबो दिनै बेफोरनि सायाव मानो जेबो बुङाखै
मानो मुर्दाबाद होनाखै नाम थांखिनानै बिसोरनि फटकफोरखौ लानानै मानो जेबो बुङाखै धरना होग्राफ्राबो आं बेखौबो बुंगोन जों थै गैया जानो हागौ हारिनि सेन्टिमेन्ट गैया जानो हागौ जोङो मिथिबाय बै धरना होग्राफोरखौ बुंगोन आं सोरनिबा माबा एसेम्बलि हाउसखौ बुफायहैनाय एसेम्बलि हाउसाव सोरबा सासे दैदेनगिरिखौ माने लेंगुवेज गाज्रि सोदोब बुंगोन बेफोरनो माखासे बाथ्राफोरा बेफोरखौ लानानै धरना होनानै जेबो लाब गैया बेफोरखौ लानानै बाथ्रा बुङोबा जानो हाया लायोब्ला सोरबा सासेनि फ्लेगखौ लानानै लाब गैया आं ट्राइबेल स्टुडेन्ट आंनि फ्लेगाथ' थानांगोन ना बहा आंनि फ्लेगा ट्राइबेल स्टुडेन्ट आं फ्लेगा बोरो दिनै सोरबा एबसुनि फ्लेगखौ लानानैथ' आं धरना होबा जानाय नङा दिनै एबसुआ मानो गाज्रि बुंजानो गोनां एबसुआ दिनैहाय बे फ्लेग ओंखारहैबायना एबसुनि फ्लेगा दिनै माने गोबां राजखान्थिनि कयेकजन दैदेनगिरिफोरजों मानो बाथ्रा बुंजानो गोनां जादों जोंबो उसुबिदा मोनोलै जायफोर धरना होग्रा बेफोरावबो एसे कमन सेन्स थानांगौ जायफोर थांदों बेफोर कमन सेन्स गैया जेबो गैया धरनाया मा बुस्थु बेखौ जेबो मिथिया लाब गैया गाज्रि होन मोननानै आं हले सिदा सिदि बाथ्राखौ बुंखादों मिथिबाय आरो आंनि सायाव एफआइआर होयोबा हो नांलायनाया बैयाव जाहैगोन मिथिबाय बै मोनसे जायगायावसो आंबो बेखौसो बुंगोन आंबो बियावनो थांखागोन मिथिबाय आंबो बियावनो जुदु गेलेनो आरो दाबो आं बे बै मोनसे जायगायावनो कट गानांबाय थायो नै दाखालि 3 तारिखआव गानांबावबाय जों कट गानायखौ जेबो सानला माबा ललिपप चकलेट जानायफोर बायदि थांनानै चकलेट सोबहैलायलायनोसैलै होननानै थांनानै जाना फैनायफोर बायदिसो मोनसै जोङो बेबायदि जायफोरा कट गायफेराखै बेफोर दै गांगोन आं बेखौ खुला खुलि बुंगोन बे आरोखि जाथिनि सेन्टिमेन्ट दङब्ला हारिनि सेन्टिमेन्ट दङब्ला आं माबा मोनसे अर्गानाइजेसननिब्ला आंहा फ्लेग थानांगोन निजा फ्लेग थानांगोन बेखौ लाना दुगा खालामनांगोन मा बैखौ लानानै मानलि एबसुआलाय बाथ्रा बुंजाबाय थानो आरो फरायसा आफादाबो दिनै फ्लेग लायोबा गोगोम लानानै ओंखारखा ओरैनो बिदिनो माबा खालामबाय थानानै लाब गैया आरो बे मोनसे बे धरनाजोंनो डिभाइड आसाम 50-50 खौबो जागायजेनखालांदो खारन बै समावथ' जोङो प्रमद बर' साराबोथ' मालाय माबा खालामनानै फैखाबाय नालाय बै मोनसे बिटिआर एकर्डआवनो थे बोथेनानै फैबाय नालाय बिनिखौ दा सार दिपेनाबो बिदिनो डिभाइड आसाम 50-50 खौ जागायजेनदो आरो मा बे आरोखि बाथ्राया थ' गोलाव बाथ्रा बुंबाय बेवहाय माखासे बाथ्रा बुंनाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिखानाय थाखाबाय गोलाव बाथ्रा बुंला जय बर' हारिनि